birbirine habab uri pırausu ra bun mere pra ma tamsa habna dong wadan ukraine ba bungslap hala habab songslap hala elkan hala ma se bunda blebai thakhe ha angni megon alai thik dong na gila ang nunai phura lai nongmar go na na mathu jakhe मेले मासुनु दना नेगोना सुनु द मेगुन फ्रासु हाममा जाबाय बायबाय ना माथे मोदै नुला बायग्रा थैखानाय मानसिफ्रालाय बोरै थै फैनानै इंखाम संग्रायाव गसं फैनांगौ जाखो नङा नङा आंनि मेले मा सानबाय थादों ना बिसोरनि खोथा बेनिखायनो सायामाया नुजादोंदां ओइ गमथा फिफा ओरै फैसाय नायफैलाय गोमथा फिफा नायफैलाय आंनि मेगना बारा मोजां जायाखै नंगौना नंमारा जाखो बिसोरलाय साया मैया नुबाय बायदां नायफैलाय नायफै दाथाला गाज्रि गाज्रि खामानि मावनायावबा थोनस्लाबनो नाङा हुवाया ओंखाम उखैनाया बिबुफोरानो जहां जाजोबलायबाय मा खुदो गाबज्रिहरबाय थाखो जलिसां आं थांनांगौबा दा आखाइयासो बारखोगोन गैला बिहुवायाबो गोदावबाय आंनो हारसिं नाजानांसिगोन थैखानाय मानसिफ्रालाय बोरै फैनांगौ आंलाय दैयाव गासिं हरथारखादों बोरै सिखारना फैफिननांगौ जाखो आदमासो बिसोरो मोदाय जानानै फैदों बिसोर आंखौ सिगिफिदे गिया माथां रलाय दांना नायनि आं नंगौना नंमारा आदमाबाथ' दांजानाय नङा बिसोरो आयौ हाबाब मा रायलायलायखो आयौ नंबारगौसो ना माथो जाखो मानसिफोरालाय बोरै उथिना फैखो बिसोरलाय जोंखौ गोदोना सेथेनानै बुथारनो मा दाय मावदोंमोन जों नोंनि गोमथा फिसा नों थैयाखै होमबा थैथ'वा जोङो मानो होनोब्ला जोंखौ सोरगोआव लांग्रा जुमरा जाया जोंखौ दानो लांथ'वानो जोंनि सिगां नोंखौसो लांग्रोगोननो औ जुमराजाया बेनिखायनो जोंखौ थिनहरबाय दा नों थांदो मालायखौ सास्थिहोबा गावबो मोनफिनखागोनथ' सुजि आमथा संनो होनायानो इसेबां गोबावलाबायना बे हिन्जावा दाबो जाला माथो जाथारखो होसाय नाहैनि आं आया मा बेफोरलाय बिहामजो फिसा बाबा गोमथा नोंसोर हामजो गोमथा हगार हगार नों मासो हगारबा हगार आइ बिहामजो हगार हगार आफा फैसनायखायसो गोथाङै गोथां बासिबाय नों दिनै गोमथा ओमफ्राय नोंसोरो दिनै हरखाब आं गोमोबाय माबोरै जाजोबखो बेफोरो नोंसोरथ' आफा आइखौ जोंनि आखाइयाव गथायनानै होदो मिथिया नङाबा माब्ला मा खालामबावगोन बियो बिनिखायनो जोङो बे बारनिफ्राय दोमै फिसालाखौबो लायाखै बिसिनायाव गारनानै फैदों आरो बेरा फारसे न'आव आलासिन आलासि जानानै दङ नोंहा मा जादों
피살라고 라야케 피살라데 가킬 버두와케 피살라야 갑가시는 우와우 알 베라파세 알라세 피가시는 우와우 마치는 지라이네 시아르흐네 마네 능비오 마클라비 베타데 가미니 마치스다 비슬라이 삼프름 분노 피베 타나이 삼프름 블르금을 피베 타나이 비슬쿠나 라시흐네 나마 아야 가미니 만치엔 자튼 지엔 자튼 능니 노 피자네야 능니 알라세 제야바트 자유 아니베르고 알라시 사나하이 마트레 비슬라이 자네 르느로스 피딩 주머이 능니 산네야 비퍼르 부지네프라 가즈리데이 만치니 노 오페네야 자네 페네 로세야 주머이 서바 마바 그낭 크타 코버브 흡인 하고 말라바 서바 마바 문제 람프 브롭노 바 하고 말라바 서바 마바 흡프 브롭노 바 하고 만치니 노 오페네야 자네 로 페네 누가토 투도토 노토 퇴양 타나하이 노 타메마니 사푸르나 하나이 사즘부 그스네 노보와 서바분 바고 네 달라 달프라 부타데 피살라니 나마 네 버마 하스라 부타데 너 디알 라이데 너 이조 라이데 너 에비디 라이데 너 후나 하근 만치 프라토 이시니 쿠톨로 비 하근나 즈무 하마르 이즈무 하마 만치니 노피네고 만치고 만치 베디 바하이너 능랑고르이 즈음 산체니 타키로 농아나 송사라오 톱 쿠타바드 능 아니 샤르 지레 필라이 앙 먼치 기단 플래닝 칼람 가시네 데데 졸리 데 마크타데 얼른발 앙구나 가미니 만치 브라즈부 미니근 미니냐 토 바라는 알아디니 정이 노 사이 만치 브라 페이등나 비세랑 그 비가 부사오는 바 하나이 마누 마아다이 모나라드 눌레 비세니 마바하이 앙 시간 무드 못하네 때마 비랏 만치 브라 시가 붕나라들라 바이문 무드 못하네 로 누나 그드니페나 만치프니 시그가 비랏 두기두기 붕나 라이문 앙니 피사야 으르이 바이디 사이사근 이세레 마시 이사니그리 두이 군 이사사근 앙니 피사야 힘저 사사근 흔하니 붕나니 라등문 앙 시간 비랏 두기두기 크다 붕나 라등문 하이 바이 비프베디 사풍하시나 비니페나 만치프니 누자는 왜 사우스문 안 문하사든 비니페나 이렇게 가끔만한 동피이랑은 벤 네토 가즈리 베네 토 가즈리 힌저 만치프니 소바바 베네 토 가즈리 지자여 가스베 힌저프니 구간이 페이네 자여 마낭레니 시반 두기두기 마리나 라야능라이 다이 호너이 문베다 반타야 하바 비니 칸저 칼크만한 동우와르나 능어 비디사르나 어이 얼른발 비니 칸낭라이 문치 그단 승바트라 산모바이 비나 정하라 탑은 사실 꼬토 강바오니 쓰이 아? 탓! 잠비자드 남아트 피사 사시하는 말씀은 체크는 자야크이 아르 꼬토 강보너 아야 흰졸에 마 도로니러이 디하이 올롬바르제 부담은 탑쓰이 비바로만 비디자 끝하이 앙 흰졸 사실 루비데문 하이 흰졸 사버 자야쓰이 흰졸 사사야 자야쓰이 우푸르 자바버 자이문라이 나이니시 소메나 자구문 비부 자야쓰이 네나 알롬바르 비바로 흰저사사는 하베베니당 소매나는 네나 흰저사사제 칸바오니쇠이 상그레마 누레레네 타우 스바레비코 피사사세고는 만치칼람그르라이 피사사세고는 온그르라이 알라그르 페들그르 비뇨노 산자여 으흐 상메타레니 솜기랑하 그스기라 상메타는 앙르글르그 마우카니 쿠스머장무는 만치셀레이정은 만치셔 이상르글르그 칸하야 다칼 바위세 피사사세 저놈 하나네 시방 토이 오르드이 당바이 능니 아르 르글르그 마브레 칸나 하보군 브라능라이 부리드 칸나 삼크 나 거리세 삼크나 마크슨 콜라이 나 거리파서 피사제오 제오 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 나 파반 칼라무 좀 만치스나 하야비디 베 졸디 투르 도 보하트 능나 피슈와라이 마트다부 진치필라 피소코 나비라 소메나 탄나마하이 너저낭사네 기정 비니칸 다부 진치야 농아헤마 농아로 비디 디메야세 카마니 베스토 포라동 바이바이당 비니칸 라부토노 하야케 로도시네 즈미야토 산치칼리 안시긍어 붕나이만하이 앙 으레이 바이디 고토 젠음 흑은 으레이 바이디 고토 젠음 흑은앙
बे बुहुमाव आं गथ' जोनोम होगोन बायदि रावनिबो गथ'आनो दाबोसिम उजियाखै होननानै बुंदोंमोन। फाग्लि ना फाग्लि मा दायो मोनदों खुगा दानना लानायफोरा बुंजा दाना देहाय फिसौ गोदाननि नामाव थाब थाब मा मा जाहोयो जाहोआ दे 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 जाहोदो हाबा फैनानैनो दुइ घन्टासोआनो जाबाय जिरायनाया ना फिसौनि मोखां ना बिमानि मोखां ना जानाय लोंनाय जेबो गैयाहाय आयै बिहामजो सरासरि ओइ जोमैखौ बुंहैलाय फिसौखौ लानानै फैदों मानसिया फैनानै नेगासिनो नायनो बिहालाय माथो जाखो हिन्जाव गोदानसो मोनखो ना माखो दाबो ओंखारबोनो रोङा न'निफ्राय खुगा दं होननानै दुगि दुगि मारिना लायो दाना मोखां खिन्थिनो हायाखै बियो ओइ आयै जोमैया गैला फिसाखौ लाना बबेबा लामाथिं ओंखारलांखोमाबाय खारखोमालांखोमाबाय न'आव गैलाहायै मा मा रायलायखोमादों मा खारखोमालांबाय होननाय खोनालायलांबाय आं थां थांलाय नोङो न' सिङाव थांदो थां सेस लासिंसिं खालामना गालांबाय आरो आंखौ बियो गन्थं हास'बाय आरो बियो आंनि गैलाहाय जासुलि खारखोमाबायनो बिना बिहामजोआ गथ' गोरलैखौ नायनो फैनाया जोङो गथ' गोरलैखौनो लाना खारखोमाबाय हाबा मानिथो इसिबां बाहादुरिहाय बे जोमैया गावनि फिसाखौ नायनो होलाया आंनि बायदिब्लाथ' माबा मोनसे गन्द'गल दङ हौवासा ना हिन्जावसा गथ'आलाय मोखांखौनो दिन्थिनो हायो जाबाय आं हौवासा ओइ लायथो सानखाथारदोंमोन आं माबा मोनसे गरबर दं होननानै जोमाया बुंदोंमोन ना हिन्जावसा हिन्जावसा हौवासा जानायखायनो जावजानो गिबाय बियो जोंजों बिनिखायनो खारखोमा खाबाय थौदो थांनोसै जोंलाय सोरखौथो नेबाय दङ बेयावलाय दे गाज्रि दा मोनसे दे माब्लाबा सम मोनसे लानानै फैदो फैलाहाय जों सेथि खेब फैनायावनो जोंखौ थका होखाबाय फैला जोङो माब्लाबाबो थौदोहाय थांनोसै आयौ खर' मेलेम गोसो बिखा बिखो मेंनाय मोनजोब्बाय आङो दसेयावनो बे बिहामजो सासेया न'खरनि मान सनमान गासैखौबो जाजोबनानै होनोल' हास्थायो बियो आयौ फैजेननायनिफ्रायनो मा खालामबोखो मा खालामबोआ मा बुंबोखो मा बुंबोआ गैला आंनि मान सनमानाथ' गैखायलानो गैखाला न'खरनिबो मान सनमान गैला रावनिबो मान सनमान दोनासै बियो जाजोब्बाय गावनियाथ' गावनिखासै बुंनो नांखाला थांदो थांथों बियो बे फिसाखौ लानानै बबेयाव खारखोमायो खारखोमाथों फैथोंलाय बियो र' न'ल' फैबायथों अब्लासो मोनगोन बे आंजों दुखु गोनां जिउ जाबाय आंहा नुजाथेरनो हायै ओंखारथेरनो हायै गोदो दुगि दुगि बुंना लानायफोरा गैला सेल थेब जाबाय आं दाना खारखोमानानै आगोर मोनासै मानसिफोरखौलाय आं बेसेबां थगायबाय थानो बे फिसाखौ लानानै बेसेबां खारखोमानो आङो फिसायाबो फिसा हिन्जावसा जानो नालाय हुवासा ओंखारना फैबाय नालाय बेबो गुफुरबा जेबो नङामोन गोसो जानानै फैबाय बेनिखायनो बांद्राय साहस गैयि जाद्रायबाय आं अलम्बारा आंनि बुंनायखौ मानियाखै ना बियो गथ' सासे खांबावनो होननायखौहाय आं माबा मोनसे खायदा बोराय बाहायनांसिगोन आं बे गथ'खौ सोरनोबा हरनांसिगोन आङो अब्लासो थाबनो गथ' खांफिनसिगोन बियो साला अब्लासो आं गथ' खांनो हामारसिगोन र' आं बे गथ'खौ सोरनोबा होलामारनोसै अननानै खोनासंलाय औ बुंसाय नैबे आखायाव थानाय गथ'आ सानथाम जाबाय जेबो मोनजायाखै मोनलोङाखै आंहाबो जेबो उपाय गैया आं बे गथ' गोरलैखौ दोननानै बहा खामानि मावहैनो मा खालामहैनो बेनिखायनो आङो बे आंनि आखायाव थानाय गथ' गोरलैखौ नोंनो दान होनो सानबाय अननानै नोङो बे गथ'खौ लाखिदो नङाबा बे गथ'आ आलाय सिलाय थैनानै थांसिगोन हामथारबाय हामथारबाय हे गोसाय नों आंनि दिनै खाफालखौ बेखेवबाय आंहाबो फिसा गैखायामोन आं फिसा गैयिनि आंनि न'खरा बेसेबां असान्थि हर बे फिसाखौ आं फिसिगोन न' बिदिब्लालाय लादो